Nöyakैमोन मा मावबाय दं आङो खामानि सैबाय दङाखैमोन बिगाबनि उखुमोनो उपाय गैया बेकार जिबनाखैमोन बेखौनो मावाबा नöyakैमोन सोरांबानो खामानिलै उपाय गैया सोरांबानो खामानि याखैमोन ओमफ्राय खामानि बेस्थ'आवनो थाखाबाय थायो याखैमोन nöyakैमोन गय हाननांदों gय जायोलै आङो याखैमोन आंबो जादों इयाव होनांगौ न'आवनो आन्दा खालायबाय र'नायखौ बोखारनानै गस्लायाबो गोसोम नङा गस्लायाबो गोसोम सिख्लाबो थाबा nöyakैमोन गय हानदोंमोन आङो nöyakैमोन फाथै हाननि फाथै गोमोन ओइ गांसे दं मा गोजौ फाथैखौ मोननो सुवा ini sampai di mbah sampai di latihannya kiri ya lah याखैमोन sampai gय जानो नागिरदों बाय बाय नुगोन आरो मानसिखौ